पलिटिक्स राजनीति लोगोफोर राजखान्थि नोंथांमोना आङो राजखान्थिनि फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय लाबोलायबाय आरो बे भिडिअआव नोंथांमोना जा गोसो बे कमेन्टखौ लिरनो हागोन मात्र गाज्रि राव नोंथांमोना दा लिर एसेबां गाज्रि रावजों लिरनाया नोंथांनि थाखाय खहा गोनां जागोन स' नोंथाङा जेसेबां क्रिटिसाइज जि खालामनो हागोन नाथाय आंबो आंनि बुंनो गोनांखौ नोंथांमोननो बुंनो थाखाय बे भिडिअखौ लाबोदों नोंथांमोना साइन्स टेक्नोलॉजी बा इन्टारनेशनल निउसफोरखौ जोबोर खम नायो 3000 4000 नोंथांमोना पलिटिक्स मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय पलिटिक्सनि बाथ्राखौ लाबोदों स' जायफोरा पलिटिक्स मोजां मोनो राजनीति मोजां मोनो बिटिआर बर'लेण्डनि पलिटिक्स मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नाय आंनि आइडियाखौ नोंथांमोना मिथिनो हागोन स' आं दिनै एक्स NDFB फोरनि सायाव भिडिअ लाबोदों इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB जि आफाद बे आफादा ओरैबायदि मोनसे स्ट्रं डिसिसन लादों थांखि लादों ओरैबायदि गोख्रों मोनसे थांखि लादों सावरायनायनि गेजेरजों बे थांखिया जाहैबाय मा बिथांमोना नेक्स्ट जि फैगौ जि बिसायख'थि BTC नि जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव राजखान्थि हानजा दानानै गोदान राजखान्थि हानजा दानानै बाहागो लागोन बिसायख'थियाव बिथांमोना गावसोरबो पलिटिकेल पार्टी दानानै राजनीतिक हानजा दानानै बेबादि बाहागो लागोन बिथांमोना फोरमायदों मिडियानि सिगाङाव बिथांमोना फोरमायदों बे बाथ्रानि सायाव नोंथांमोनजों दिनै गोबां बाथ्रा बुंगोन नोंथांमोना बयबो मिथिगौ इंराजफोरा मोनसे नेम बानायदोंमोन डिवाइड एन्ड रुल आरो बर'फोरनिया बे जाबाय नेचारेल जोंनि बर' हारिनियाथ' बे नेचारेलखा गावस्रा गावस्रि जा थैलाय गावस्रा गावस्रि जा दुर्बल जा गावस्रा गावस्रि जा MP खौ खोमा गावस्रा गावस्रि जा दुर्बल जा गावस्रा गावस्रि जा BJP जों BTC आव सामलाय जा स' गावस्रा गावस्रि जा बबेबा मोनसेया एसे माने बुजिहां जाबा आरोबाव गोदानै जोनोम जाफिनो माने रक्तबिज बादि मोनसे ना मोनसे जेंनाया जोनोम जागासिनो थायो स' NDFB बिथांमोनाथ' गावस्रानायनि थाखाय रेकर्ड बानायदों बर' जातियाव बिथांमोना NDFB हिसाबै थानाय समाव बेसेबां टुक्रा जादों बयबो मिथिगौ आरो बिनि उनाव समनि फाखनाव बिथांमोना दिनै खैथा टुक्रा जादों बेखौबो मिथिगौ स' आफादनि एगेन्स्टआव आफादनि एगेन्स्टआव आफाद स' BLT फोरा BPF बानायबाय बिनि उनाव UPPL नि जोनोम जाबाय आरो दा NDFB फोरनि मोनसे आफाद जोनोम जानो थागासिनो दं आफाद नङा बेखौ मा होनगोन पलिटिकेल पार्टी राजखान्थि हानजा बिदिब्ला मा बर'फोरनि जि नेचार गावस्रा गावस्रि जानानै हाजो खराव खारखो थांना थैजोबसिगोन नामा होननायानो जाबाय नामा स' गावस्रा गावस्रि जा दुर्बल जा गावजों गाव नायलायनो हायै जा गावनि राजखान्थि पावारखौ खोमानानै ला स' बिथांमोना पलिटिकेल पार्टी मानना दानो नागिरदों बेखौथ' नोंथांमोना बिथांमोननि बुंनायनिफ्रायनो मिथिगोन थेवबो आं नोंथांमोननोबो बुंगोन जे बिथांमोना बुंदों बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनाव NDFB फोरनि समस्याया जोबाखै आरो बे जोबिनि जाहोना जाबाय बिथांमोननियाव राजखान्थि पावार गैया राजखान्थि गोहो गैया बेनि थाखाय बेबायदि जादों रन्जन दैमारिजों लोगोसे गुबुन जेसेबां जेलाव दङमोन बिसोर गजबनांगौमोन नाथाय बेबो जायाखिसै थांनाय 5 बोसोराव आरोबाव बिनि अनगायैबो जेसेबां रिहेबिलिटेसन जि मोननांगौ दङमोन बेफोरबो जायाखै माने जेसेबां समस्या दं बेयो मोनसेबो सल्भ जायाखै बिनिखायनो बिथांमोना थांखि लाबाय माने बिथांमोना दा थानाय जि सरकार BTC नि आसामनि भारतनि बिसोरनि सायाव एसेबां फोथायनाय गैया आरो बिथांमोना जेनेबा बिसोर गावसोर राजखान्थि पावाराव फैनानै बा माबा मोनसे जानो हागौ सिं माबा मोनसे पलिटिकेल प्रेसार माने होनो सानदों खोमा आसाम सरकारखौ हिमन्त बिश्व शर्माखौ भारत सरकारखौ माबा मोनसे पलिटिकेल प्रभाब गोहोम खोख्लैनानै ओरैबायदि मोनसे प्रेसार क्रिएट खालामगोन जे NDFB नि जेंनाखौ सरकारा बाध्य जागोन सल्भ खालामनो बेबायदि बिथांमोना सानदों जानांगौ बिथांमोननि बुंनायनिफ्राय आं बेखिनिखौ हमदांनो हायो थामहिनबा बयबो गावबा गाव आदा बुगाव जाजोब्बाय गबिन्द बसुमतारी जि डेपुटि चिफ दा थानाय BTC नि बिथांखौथ' बिथांमोना माने जोबोद दुखु मोनदों बेखौ फोरमायदों बिथांमोना बबेखानि NDFB फोरनि गोबां समस्यानि बिथिङाव माखासे सल्भ जायनि बिथिङाव बुंनो थाङोबा NDFB फोरा गावसोरनो खौसेथि गैया जायनि जाउनाव बेफोर जाजोबदों खोमा बेबायदि बुंनो लुबैयो आं सम स' सोर रियेल NDFB सोर फेक NDFB बेखौथ' बिथांमोनासो मिथिगौ आम पाब्लिकआथ' जेबो मिथिया नालाय स' सोर फेक सोर रियेल बे गबिन्दआसो मिथिगौ सोरबा बिआर फेरेंगियासो मिथिगौ बा सोरबा रन्जन ग्रुपनिफोरासो मिथिगौ सोर रियेल सोर फेक माने बेफोरबो माने गावसोरनि गेजेरावनो गोरोबथि गैया आरो गुबुन मानसिया सोर मिथिनो बिथांमोननि सोर रियेल सोर फेक बेबायदि बाथ्रा आरो स' माने NDFB फोरनि गेजेराव जेबो गोरोबनाय गैया
स' नोंथांमोना बावैसो सिगां मोनसे आफाद दानायखौ खोनादों बेबो एक्स एनडिएफबिनि आफाद बिनि सिगां इउनाइटेड फरामाबो एक्स एनडिएफबि स' एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएसन नामा बेबायदि आफाद नोंथांमोना खोनादों स' मोनसे न' मोनसे माने एनडिएफबिफोरा मा जादों तुक्रा जादों आरो गावस्रादों आरो दुरबल जादों आरो दा थांनानै बिसोरबो मोनसे पलिटिकेल पार्टि बानायसिगोन माने थाखोसे मानसिफोरखौ मा खालामगोन गावसोरनिथिं बोसिगोन आरो एसे बोनानै एसे दुरबल खालामसिगोन आरो बिपिएफ आरो इउपिपिएलखौ बाथ्राया बेबायदि जाहैबाय स' बेयो थारैनो बेसेबां साक्सेसफुल जागोन बे साननो गोनां कारण बिथांमोननियाव साक्सेसफुल जानो थाखाय जि माने टेक्न'लजि होनना बुंबाय आं टेक्न'लजि बा इन्जिनियार होनना बुंबाय आं बेसेबां मोजां इन्जिनियार दं बेसेबां मोजां सानायक्य दङ बेसेबां टेक्टिक्स दं टेक्न'लजि दं बिसोरनियाव बबे बिथिङाव बेसेबां माइलेज लानो हागोन बे साननो गोनां जानो हागौ बिथांमोना माबा मोनसे सासे सानै देरहानानै गावसोरनि जि माने बुंनो गोनां बेखौ पलिटिकेल पावारनि हेफाजाबै बुंनो थाखाय टारगेट लादों हल बिटिसिआव नङाबाबो जानो हागौ बबेबा मोनसे खनासेयाव सासेखौ दैखांनो हायोबाबो बै सासे खमसे खम राइज खालामनो हागोन बे थांखिजों बिथांमोननि थांखियाथ' मोजाङानो नाथाय जुदि गासै सेन्सआव नायोबा इनक्लुसिभ सेन्सआव नायोबा बे बर' हारिनि थाखाय बेसेबां मोजां जागोन बे साननो गोनां दे मानसिफोरा सोरबा साननोबो हागौ दिनैनि तारिखाव बिपिएफ आरो इउपिपिएलखौ माने रावबो मानसिफोरा मोजां मोनला बेबायदि साननो हागौ सोरबा सोरबा नाथाय बेबायदि जाया लोगोफोर बेबायदि एसेबां गोरलैयै बै मोननै पार्टिखौ मानसिफ्रा गाज्रि मोननो हाया बिसोर जुदि गोदान पार्टि बानायबा बै गोदान पार्टिखौ जुदि लोब मानसिफोरा मोजां मोनहोनो हायोबा बेथ' भाग्यनि बाथ्रा जागोन अब्लाना बिपिएफ इउपिपिएलआ कमप्लिटलि जेननानै एनडिएफबिनि जि गोदान पलिटिकेल पार्टिया देरहानानै जुदि सरकार दानो हायोबा बेथ' बहुत धन्यबाद नांगोन नाथाय बेबादि जाथावनाखौ मोनसेबो नुवाखै बेबो जोबोर अन्तिम अबस्थायाव पार्टि दाब्रबनानै इलेक्सन गेलेगोन बे साननो गोनां स' जियानो जागोन नोंथांमोना खोनासं बिथाङा मा बुंदो आरो बिनि उनाव आं नोंथांमोननो आरोबाव मोननैसो बाथ्रा बुंगोन आंनिफ्राय नायनांनानै जोबथेसालियाव दिनैसिमबो दङ दिनै सुक्तिया 5 बोसोर बारलांबाय दिनैसिमबो बिथांमोनखौ बर' रायजो राजाफोरजों लोगोसे जोंनि हालामनि गासै रायजो राजाफोरा गावनि न'आव फैफिननायखौ नुवाखै बिथांमोना जोबथेसालियावनो थानो गोनां जादों थ' दिनै जोङो दुखु मोनदों 5 बोसोर बारलांनायनि उनावबो दिनै जोङो मानो जोंनि जेंनाफोरा जोबाखसै बिनि अनगायैबो जोंहा रिहेबिलिटेसन कमप्लिट जायाखै दिनै जोङो खोनानो मोन्दों माखासे समनि सिगां बिटिसिनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथाङा बुंदों जे एनडिएफबि रियेल जायफ्रा नंगुबै एनडिएफबि बिथांमोना रिहेबिलिटेसन मोनजोब्बाय नङैफोरासो थालांदों होननानै बिथाङा बुंबावदों गोबां जों दुखु मोनदों बिथांनि खुगानिफ्राय बे बाथ्राखौ खोनानानै मानोना दिनै जोंनि गोबां हार्डकोर केडारफ्रा जायफोरा जिउखौ आखाइ मुथियाव लानानै जाथि सिबिनो ओंखारदोंमोन सुप्रिम सेक्रिफाइस खालामदों सोलोंनांगौ समखौ दोनथ'नानै हारिनि थाखाय खामानि मावनो बावसोमदों बै व्यक्तिफ्रा दिनैसिमबो मोनफुङाखै थ' बेबायदि समावबो नंगौ एनडिएफबिफोरखौ बिब्दि मुं सुनायखौ जोङो दुखु मोनदों आरो बेफोरबायदि गासै जाथायफोरखौ नायनानै जों बुंनो हायो बे सुक्तिनि उनावबो दिनैसिमबो जोंनि मोनसेबो जेंनाफ्रा जोबनानै फैयाखै जों लुबैदोंमोन मोजाङै मोजां जोबनांगौ खारन बे सुक्तिखौ खालामखांनायनि उनाव इन्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो फैनानै बुंदोंमोन जे बर'फ्रा जि सुक्ति खालामबाय बेयो मोनसे गोजोन गोरोबथा पिस मोनसे एग्रिमेन्ट खालामबाय होननानैबो बिथाङा डिक्लेयार खालामना गालांदोंमोन दिनै सान्तिखौ जों मोननो हायाखै साफ्रोमबो एनडिएफबिफ्रा जायफ्रा बाहेरायाव दङ बिथांमोनाबो मोननो हायाखै जों रंजानो हायाखै खारन जोंनि लोगोफ्रा जोंनि दैदेनगिरिफ्रा दिनैसिमबो अयनाय इनायै जोबथेसालियाव दङ बेवहाय बेफोरबायदि गासै जेंनाफोरखौ नायोब्ला नोंथाङा जि कुइसन खालामदों आं बुंनो हायो जे जोंनि समयसाफ्रा जोबनानै फैयाखै जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि हिसाबै गोबांथार जों सावरायनाय जादों आरो माखासे पर्यायाव सावराय जों मोनफैबाय आरो जोङो ओरैनो धेमालियाव बिब्दि डिसिसनफोरखौ लानो थाङाखै बा थांखिखौ जों लानानै दोनाखै जोङो सिरियासै जों स्टाडि खालामदों जोंनि मोनफ्रोमबो समयसाफोरा दिनै राजनितिकजों लोब्बा गोनां पियर पलिटिकेल बेवहाय फैबाय थानाय जानो गोनां जि बिटिसिनि बिसायख'थि बेयाव एनडिएफबिआ मोनसे गोरा गोख्रोङै डिसिसन लानानै गोदान मोनसे पलिटिकेल पार्टि जोनोम होनानै बिसायख'थि गेलेनो जों सिन्था खालामनानै दङ खारन दिनै जों नुदों जोंनि जि नांबोनाय जोंनि जि जुजिबोनाय बे गासैबो दिनै राजखान्थिजों लोब्बा दङ बेवहाय जोंनि जारिमिनफोरखौ जों जुदि नायफाफिननांगौबा जोंनि समयसाफोरखौ जों जुदि समाधान खालामनांगौब्ला जोङो राजनितिकआव बाहागो लाथारनांगोन बेखौ दिनैनि तारिखाव बारग' एनडिएफबिफ्रा बुजिनानै दङ दिनै रन्जन दैमारि सारा जेलनिफ्राय गवाखै मानि थाखाय गवाखै रायजो राजाफ्रा साफ्रोमबो गजानो लुबैदों बिटिसिआव थानाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा रन्जन दैमारिखौ गजानो लुबैदों बिनि फोरमाना जोंनाव दङ जेब्ला दाखालि जों हियारिंखौ आर'ज गाबनानै जोङो बरायदों बा इसोरनियाव जों बिदों बे हियारिंनि गेजेरजों जोंनि जेलाव थानाय जोंनि दैदेनगिरिफ्रा उदां जाथों होननानै बे फारिलाइफोरनि गेजेरजों गोबां बिटिसिआव थानाय बर' रायजो राजाफोरजों लोगोसे गासै रायजो राजाफ्राबो मोनथिदों जे बिब्दि हियारिं जागोन बिनि गेजेरजों रन्जन दैमारिया गबोगोन होननानै आरो आसाजों रायजो राजाफ्रा नेनानै दङमोन नाथाय जों बुजि मोनबाय नुबायबो जोङो मेगनजों बिथाङा बेलखौ मोनासै उदां जायासै बेफोर मानि थाखाय दिनै पलिटिक्सआ जोंनि फेभाराव गैया
राजनीतिक गोहोआ दिनै जोंनि फेभाराव गैया बेवहाय आं खावलायनो लुबैदों फैबाय थानाय समाव जों बर' रायजो राजा आरो BTCनि साफ्रोम रायजो राजानि खाथियाव जों थांगोन जों रिक्वेस्ट खालामगोन जायफोरा दिनै रन्जन दैमारि सारखौ गजानो लुबैदों बा जोंनि समायसाखौ जोबजानो लुबैदों बिथांमोना दिनै नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ जोंनि गोदानै दाजानाय मोनसे पलिटिकेल पार्टिनि बिजाथिफोरनो नोंथांमोना भटखौ होनो गोनां जागोन अब्लानो गबोगोन पलिटिकेल बेकिं मोनबानो जोंनि जेंनाफोरा सानसेयावनो जोबगोन आरो बिनि अनगायैबो अल्टारनेटिभ मोनसे मोजां डेभेलपमेन्ट जों BTCआव लाबोनो थाखाय जों साखाफारा जानानै दङ कारन दिनै जोङो मानसिनि थाखाय जुजिदोंमोन NDFB अकल बर'नि थाखायल' जुजियाखै जोंनि सोमावसारनायाव गोबां जाति जनगोष्ठिया जोंखौ हेफाजाब खालामदों सोरबाया डाइरेक्ट मुं थिसननानै सोरबाया इनडाइरेक्टयै जोंनि ओनसोलाव थानाय गासैबो रायजो राजाफोरा दिनै जोंखौ सहाय खालामदोंमोन दावहायाव नाथाय बे जारिमिनखौ दिनै जों नायफाफिननो हायाखै राजनीतिक गोहोआ दिनै जोंनि आखायाव गैयिनि थाखाय जों बेफोरखौ नायफाफिननो हायाखै बेवहाय जोंहा जारिमिन दङ जोंनि रायजो राजाफोरखौ नायफाफिननो थाखाय आरो मोनसे प्रपार मोजां जौगाखांनायखौ लाबोनो बे जौगाखांनाया कनस्ट्राक्सननिल' जानाय नङा जोङो मानसिनि साननाय हनायफोरखौबो जों सोलायनानै मोजां लामाजों आवगायलांनो हानाय बायदि जों दैदेननो जों सिन्था खालामदों बेवहाय फैबाय थानाय समाव जोङो गोदान मोनसे राजनीतिक दोलो जोनोम होनानै जोङो BTCनि बिसायख'थियाव जों बाहागो लानो नागिरदों आरो बे राजनीतिक दोलोआ रावनिबो हेंथा नङा दिनै जों नुदों जों साननो गोनां बायद' जादों जोंनि जारिमिनखौ नायफाफिननो मानसिनि मोजां खामानि मावनो थाखाय आरो जोंनि जि गावनि मोनसे जेंना दङ जोंहा बेखौ जोङो सुफुंनो थाखाय गोदान मोनसे पलिटिकेल पार्टिनि जों सिन्था खालामनानै दङ आरो बेखौ थाबैनो बर' रायजो राजाफोरजों लोगोसे BTCनि साफ्रोम रायजो राजाफोरा मोनथिगोन आरो गोबांथार अनसायनायखौ जों मोनगोन होननानै फोथायदों बियो जोंनिफ्राय फाइनाल जानानै दङ जों राजखान्थि हान्जाखौ जों जोनोम होगोन जोङो रावनिबो हेंथायै जों जोनोम होआ जोङो मानसिनि मोजांनि थाखाय BTCआव जौगानायखौ लाबोनो थाखाय जोंनि गेजेराव दिनै गोबांथार जेंनाफोरखौ जों नुदों जाय जेंनाफोरखौ दिनै राजखान्थिनि गोहो जुदि मोनोब्ला जोंनि जेंनाफोरा सेकेन्ड हिसाबावनो जोबनानै थागोन दिनै जोङो ड्राग्सनि जेंना नुदों दिनै जोङो गोबां रोखोमनि जोंनि समाजाव गाज्रि थासारि जाय थासारिफोरा जोंनि समाजाव जायगा मोनबाय थायोब्ला जोंखौ मानसि हिसाबै जौगालांनायनिफ्राय होबथानानै दोनो जोंखौ गाहायथिं लाङो बेबायदि जेंना दिनै ड्राग्सनि जेंना जाय ड्राग्सआ जोंखौ बिराद साननो गोनां खालामनानै दोनदों जोंनि मोजां गथ'फोरखौ दिनै बेयाव बर'ल' नङा BTCनि गोबां जाति जनगोष्ठिनि गथ'फोरा दिनै ड्राग्सजों नस्थ' जानाय नुदों बेफोरनि सायाव जों खामानि मावगोन ओरैनो जोङो पलिटिकेल पावार गैयैयावबो जों मावबोखादों दिनै जों मावनानै प्रुफ मोनदों जे बेफोरनि चेनेलफोरखौ डिलारफोरखौ दिनै मिथियो प्रशासनाबो नाथाय बिथांमोना बन्द' खालामनो गोसो गैया जों जुदि पावाराव फैयोबा बेफोरखौ जों सानसेयावनो फोजोबगोन आरो जोंनि जेंनाखौ जोङो फोजोबनानै लागोन दिनै ड्राग्सखौथ' बर'फोरल' जायाखै गासै जाति जनगोष्ठिनि दिनै नेपालि फंबायफोराबो दिनै बाहायनायखौ जों नुदों जोंहा उदालगुरियाव बिदि प्रुफ दङ जोङो हमनानै उपाय गैयै जेलाव हरनांदों आरो बिनि उनाव बिथाङा रिटार्न जाफाफिनदों दिनै बे बेक्तिफोरा जोंखौ थेंक इउ होदों जे आदामोन नोंसोर आंखौ हमनानै जेलाव हरनायनि थाखाय आं ड्राग्सखौ गारनो हाबाय होननानै बुंदों गुबुन जातिनि गथ'फोर बेबायदि जेंनाफोरा दिनै जोंनि गेजेराव दङ बेवहाय जोङो गासै रायजो राजाफोरनि अनसायनायफोरखौ मोनगोन आरो जोङो मोजां खामानि मावलांनायाव जोंखौ हेफाजाब खालामगोन होननानै जोंहा फोथायनाय दङ बेवहाय जोङो फैबाय थानाय समाव जोङो गोदान मोनसे राजनीतिक हान्जा जोनोम होनो जों थांगासिनो दङ बेखौ रायजो राजाफ्रा अनसायगोन आरो खोब खम समनि गेजेरावनो नुनो मोनगोन होननानै आं दिनै बुङो बिदिब्ला नोंथांमोना खोनाबाय बिथाङा मा बुंदों बिथांनि बुंनायनिफ्राय नोंथांमोना माबा मोनसे आइडिया दंबा नोंथांमोना बुंबानो जाबाय दा बाथ्राया जाहैबाय BPF UPPL आरो NDFBनि गोदान पलिटिकेल पार्टि स' गंथामनाव बर' फिसाफोरा आगान होगोन बा गुबुन सोरबा आगान होगोन आं बर' फिसा होनबाय बर' फिसाफोरा गंथामनाव आगान होगोन अब्ला डेट मिन्स टुक्रा मोनथामाव गावस्रागोन आरो जों पलिटिकेलि डिरेल जों मा जागोन दुरबल जागोन लोरबां जागोन आरो जोंनि केन्डिडेटफोरा देरहानाया जोबोर माने खिन लोरबां जागोन आरो अब्लानिया जुदि बै गोदान पार्टिखौबो मोजां मोननानै जे बहुद मानसिया बेजोंबो जुदि भट होयोबा ओरैबोथ' थाखागोन मा जागोन गावस्रानानै जालदाब बेवहाय गुबुनासो फैनानै गादबफैगोन आरो बे साननो गोनां जागोन माने आंनि बुंनायनि जाहोना ओरैबायदि जुदि बेबादि गोदान पार्टि थायोबा निस्सय जाबादि जोङो एमपिखौ खोमानांगौ जादोंमोन ना जोंनि खौसेथि गैयिनि थाखाय बेबादिनो जों मा जागोन BTCआव बर'फोरा पावारलेस जागोन होननानै आं बुंगोन बिथांमोना बुंदों रावनिबो हेंथा नङा बे पार्टि दानायनि टारगेटआ रावबो पार्टिनि हेंथा नङा नाथाय हेंथा नङा माने पलिटिकेल पार्टि दानायनि ओंथियानो जाबाय डिभाइड एन्ड डेस्ट्रय डिभाइड एन्ड रुल स' मोननै दंखायो इमान खम पपुलेसन बिनि गेजेराव जुदि मोनसेबाव रिजनेल पलिटिकेल पार्टि जोनोम जायोबा गावस्राखाबाय नङा होमबा गावस्राजोब्बाय डेट मिन्स माने नोंबो थै आंबो थैगोन नोंबो थै नोंखौबो थांना थानो होआ आंबो थांना थाया थिग बेबायदि जागोन आरो अभार कन्फिडेन्स इज इनजुरियास टु बड' इंलिशा मोजां जायाखैबो जानो हागौ बांद्राय कन्फिडेन्सआ बर' हारिनि थाखाय खहा गोनां जानो हागौ लोगोफोर जाबादि बांद्राय सोबनाया
देहानि थाखाय खहा गोनां, लोंनाया जौ लोंनाया देहानि थाखाय खहा गोनां। थिग अभार कनफिडेन्सजों बिथांमोना पलिटिकेल पार्टि दानो नागिरदों। जुदि बिथांमोना साक्सेसफुल जायोबाथ' बिराद धन्यबाद। नाथाय बे अभार कनफिडेन्सआ बाखि फिउचाराव जि साइड इफेक्ट जागोन बेनिसो जाहोन जायाबा बेथ' जोबोर मोजां बाथ्रा जागोन। BPF UPPL जानानै जाबायदि जोंनि अबस्थाया जोबोर गाज्रि जादों, माखासे बिथिङाव जोङो बेकफुटाव थांनो गोनां जादों, उनथिं फावसायनांगौ जादों। बिनिखायनो मोनसे सानस्रिया जोंनि गेजेराव दा जोनोम जादों। बे सानस्रिया जाहैबाय मा, जों खौसे जाफिननांसिगौ, BPF UPPL ज' जानांसिगौ। जों मोननै मोनथाम जुदि हानजा थायोबा जोंनि हारिनि थाखाय जोबोर खहा गोनां जायो। बे मोनसे सानस्रिया जोंनि साफ्रोम मानसिनि मेलेमाव जाखांगासिनो थादों, गोरबोआव जाखांगासिनो थादों। नाथाय बे समावनो हरखाब बेबादि जुदि रक्तबिस बादि जुदि मोनसे पार्टि उजिबावोबा बे सानस्रिया फिन हाखर गोथौआव गोलैफिनगोन होननानै आं सानो। खारन खौसेथिनि जि दिरुं, बे दिरुङा फिन जनानै सिरिफिनगोन, आं बेखौ बुंबाय। आरोबाव आं मोनसे बाथ्रा बुंगोन, एक्स NDFB बिथांमोना 5 बोसोर धैर्यखौ लानो हायाखै। बिथांमोना 30 बोसोरनि बांसिन बिग्रायदो। नाथाय नेक्स्ट जि 5 बोसोर, बे 5 बोसोरखौ बिथांमोना गोरोबथानि उनाव थानो हायाखै। स' 5 बोसोर जुदि धैर्य गैयाबा, 5 बोसोरखौनो जुदि धैर्य खालामनो हायाखैबा आरो बिथांमोना बेसेबां देश सालायगोन, बे साननो गोनां बाथ्रा जागोन लोगोफोर। स' धैर्यই महागुन होनना बुङो। आरो राजनितियावथ' बहुत धैर्यनि गोनांथि जायो। आरो जाति सिबिनायनि बेलायाव बिथांमोना हाथियार लानानै गावनि जिउखौ बावनो इमान बोसोर हादोंबा पलिटिकेलि 5 बोसोरनि बांसिन बिथांमोना मानो नेनो हायाखै? आंनि बादिबा बिथांमोना सोरबा मोनसे पार्टिखौ सापर्ट खालामबा बांसिन बेस्ट जागोन खोमा, आं बेबायदि सानो। स' बेबायदि पलिटिकेल गेमखौ गेलेनाया बांसिन बेस्ट जागौमोन होननानै आं सानो। बिथांमोना पार्टि दास्लायस्लाय जुदि सोरखौबा सापर्ट खालामनायमोनबा, सोरखौबा जुदि पलिटिकेल प्रेसाराव जुदि खोलैनो हानायमोनबा बांसिन बेस्ट जागौमोन। बबेखानि दाबो बेबो पलिटिकेल प्रेसारानो मोनसे रोखोमनि। नाथाय गोदानै पार्टि दानायनि ओंथिया भट बेंकखौ डेस्ट्रय खालामनाय बुजायखायो। जुदि जोंनि BTC आव जुदि BJP बा कंग्रेसआ पावाराव थायोबा, 100% जुदि पावाराव थायोबा, खारन बेबायदि मोनथाम जुदि रिजनेल पार्टि थायोबा बेवहाय UPPL आरो BPF सरकार बानायनाया पसिबोलानो जानाय नङा, आं बेबायदि सानो। बेनिखायनो बेवहाय फैगोन अब्लानिया BJP बा सोरबा गुबुना फैगोन। अब्ला रन्जन दैमारि बिथाङा जेलनिफ्राय गनाया बांसिनसो टाफ जागोन, आं बेखौ सानो। नोंगो पलिटिकेल पावारखौ नांगोन, नाथाय पलिटिकेल पावारा जोंनि बर'नियाव थानो थाखाय जों खौसे जानांगोन। स' डियार नाब्ला बिथांखौ बा गुबुन सोरखौबा जेलनिफ्राय उदां खालामनो थाखाय निस्सय जोङो 3-4 पार्टि नङा, 3-4 100 आफाद नङा, जोङो मोनसेल' जानांगोन। 1 खौसेथिया जाबाय गोहो। अब्लासो जों बिथांखौ जेलनिफ्राय उदां खालामनो हागोन। परिस्थितिया बेबायदि बुङो लोगोफोर। आरो बे बाथ्रायाबो सैथो, NDFB बिथांमोना गावस्राजोबखानाय। बिनिखायनो बिसोरनि पलिटिकेल स्ट्रेंथआबो दुरबल अबस्थायावनो दङ। जुदि बिथांमोना खौसे जानो हायोबा अब्लानिया बेयो जुदा बाथ्रा जागोन। स' बेखिनिखौ आं दिनै बुंबाय। नोंथांमोननि कमेन्ट्सआ माबायदि जागोन आं मिथिया। नोंथांमोना कमेन्ट्सआव जा गोसो बेखौ लिरनो हागोन, नाथाय गाज्रि दालिर नोंथांमोना। नोंथांमोननि जि सानबोलावरिजों, सानस्रिजों माबा मोनसे गुन गोनां कमेन्ट्स लिरनो दाबाव लोगोफोर।